आङो जोबोद गोजोननाय मोन्दों फैनानै एथ' जे सिस्टेमेटिकलि जादों एथ' जे डिसिप्लिनलि जादों माने जोंनि मानगोनां हाग्रामा सारा जेरै लुगैदों बे रोखोमैनो जादों मानो होनबा दिनै आं नुफैबाय निजे गावनि मेगनजोंनो जोंनि CSB बर्डनि चेयारमेन मानगोनां आदा प्रदीप ब्रह्म आरो भाइस चेयारमेन आदा दिप्ति प्रसाद ब्रह्म आं आदामोनजों सावरायफैनानै जोबोद गोजोननाय मोनफैदों दे जोंनाव ओरैबायदि सिस्टेमजों डिसिप्लिनजों रिक्रुटमेन्ट जागासिनो दङ गतिके जोंनि मानगोनां हाग्रामा सार जे सिन्था धारना खालामदों निस्सय बे जाफुंसार जागोन आरो दिनै थामथि दिन दिनै फैयै फैयै आं दिनै नायफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों गासिबो केन्डिडेटफ्रा बिराद मोजाङैनो रिक्रुटमेन्ट बा माबाखौ बाहागो लाफैनायखौ बेसेबांसो पस्ट दङ आरो साबैसेसो नैबेयाव लाइमोनफ्रा बाहागो लादों टटेल आं खोनानो मोन्दों बाहाय 52,000 केन्डिडेट सामथिं एप्लिकेन्ट गोग्लैनानै दङ फरेस्ट गार्ड आरो फरेस्टार 1 आरो बाहाय जोंनि BTC-निफ्राय 156 पस्ट दा जों माबा दिहुननो हादों दा गतिके जाय जेन्युइनलि पास जागोन जाय जेन्युइनलि नैबे फिजिकेल टेस्टआव पास जागोन बिनि उनाव रिटेन जागोन आरो बिनि उनावहाय अरेल जागोन स' गासिबो जाय केन्डिडेटआ खारनो हागोन बा अरेलाव पास जागोन बा रिटेन टेस्टआव पास जागोन बे केन्डिडेटफ्रानो बेखौ साख्रिखौ मोनगोन आरो बाहाय खुनु जोंनाव BTC सरकारनिफ्राय सोरबा आंबादि MCLA बा सोरबा बिभिन्न MLA EMफोर बाहाय खुनु रावबो व्यक्तिगत भाबै माबा मोनसे इन्टारेस्टआव रावबो बेखौ खालामनो हानाय नङा मानो होनब्ला जोंनि मानगोनां हाग्रामा सारा स्ट्रिक्टलि अर्डार होदों जाय केन्डिडेटआ हौवायानो जा हिन्जावानो जा फिजिकेल टेस्ट बा रिटेन टेस्ट बा अरेलाव पास जागोन बे केन्डिडेटफोरखौ बासिनानै होनाय जागोन बाहाय खुनु पार्सनेलिटि जानाय नङा बे क्लियार आरो जोंनि हाग्रामा सारनिफ्राय खिन्थु सम जे ससियेल मिडियायाव दायो सावरायबाय थादों दा सोलिफुनाय जिथु फरेस्टनि साख्रि बेयाव घुस लानायनि अजदआ जानो हागौ होननानै बिदि अजद खालामदों सोर लादों सोरबा जुदि लादोंबा बे गावनो फासिबाय सोरबा जुदि नेताफ्रा जोंनि BTC-आव सोरबा जुदि बेखौ दिनै रिक्रुटमेन्टआनो जायाखै दासो जानो थांगासिनो दं आरो बिनि उनावहाय अरेल दङ बिनि उनावहाय रिटनलि दङ सोर बोरै बेखौ एडभान्सलि कराप्टेड खालामनो हादों सोर जुदि बे रोखोम खालामनो जाय सोरबा जुदि खालामबायदोंबा बे बिथांमोना गाव खोथा बे आरो गाव बुजिगौ बे जोंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैया फरेस्टजों लोगोसे आरो गुबुन थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि बेबायदि पस्ट दिहुननायनि सम्भावना दङ नामा निस्सय जोंनि BTC सरकारा बेखौ पार्ट बाय पार्ट फरेस्टनि अनगायैबो दस्रा डिपार्टमेन्टआवबो बिदिनो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि रिक्रुटमेन्टखौ लालांबाय थागोन जिखुनु डिपार्टमेन्टआवनो